आचमसा वाती नकबार तै कथर फाइमाबाय नखानो नुखुं अंगना नांखा 13 सिमना डगमाकारिओ किसा सासुक आमचैनि लुकुरक ताबुक बेलायनो तंके सेबो तंगै तंजाव तामले हिनबा वाती तै कथर क्लाइमानि बायनो नखुक याकारै बरगछिया एसबी स्कुलो तंथाय नक स्लामनानि नांखा आमचैनि लुकुरक तै आमचैनि लुकुरंनि कगनो अबाबा हायके खोनाका खोनावैनायदि खुंबैदेबिनि मांफ्लिओ तै आमचैनि न तंके सेबो तंगै तंनाय लुकुरक अबाबा हायकक ककथुम थुमनाय रंनबो सावै खिनारिका नायनायदि चिनि मांफ्लिओ जों दिनै वाते वावो कथर गलायखा gai कथर गोबां गलायो बागै दिनै नगरफोर पावै जों थांना जागोन थाङै जों स्कुल फाय दंखलायगा गनों केबो फायदे नायफैका न केब नायफैनाय करिखो सेम कासे फायनाय थायो सेम साइकेलांखा न स्कुल सरनाथै खानेनो साइकेलाङै जों खाजा बो सीएम रविन्द्र तितेदिसिनि रविन्द्र सीएम फायो जों और थांदिनि सावो जों और फाया ओंखायथाय नों एसडीएम बिदु बरक फाफैका बर केब जों नायफैनाय करि जों जिमिनता बर दल जों सिमलाय बासलाय दं न कदर लुका बेरेंदा ग्वाल गांधी टनक ओंखाय ताबु खाय तंना जागा करे आमते जा ओंखाय ताबु नोंरो सरनाथि तंनानै हायकेता बुसुक बरक बां और जे ताबु सरनाथि तंना आमसके बरक बां खटा ओंखाय नों केबो फायदे नायफैका भैया सब फाइसा डीएम एसडीएम रक फायको बिदु रक भैया अच्छा आनी के कोन करि क्या निनखाय जतन गने निम जागा फने थोना बुजा करि खता नतन मन प्लेट लांबलां पासुगा बो थोना बिसे हन दलसे हाय ति बाखले देन देखु गतिने और मा तंसना ता और तंगन माबु हेन डांस सुनतैसिन अब गरिखे अब कोन कोन आनी तो नक बाजे जाखो और नक बाखा करि के भांगा मा फाजे जागा तासा तंग फान्याबा और तंगाने नै मा फाजे ओ नक कतर बो नक गादो बाय बाय सापति नुरि थांबाय खया नक कथर खलै पाबाय खया तंना जा नुकास रुइखया तंना जा करि मा फाजे खाता